हाथिसार BCDCनि मोनजिथा गामिखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै हेफाजाब खालामदों खाम्फा बरगयारिया। जिब्रै नं चिरां दुवारनि सिङाव थानाय हाथिसार BCDCआव मोनजिथा गामिफोरखौ सेन्ट ग्रेभेलजों खोनानै हेफाजाब खालामदों खाम्फा बरगयारिया। नंगौ, गामिनि थागिबि गावबुराजों लोगोसे रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला सेन्ट ग्रेभेलजों बानायजानाय लामाफोरा आगुनि समाव फरायसाफोरा फरायसालि थांनो, आबादारिफोरा बाजाराव थांलाय फैलाय खालामनो गोबां खस्थ' जायोमोन। लोगोसे सेन्ट ग्रेभेलजों बानायनाय लामाखौ मोननो हानानै BTR सरकार आरो खाम्फा बरगयारिनिसिम साबायखर बावहरदों थागिबि रायजो राजाफोरा। दा जोङो बे दिनैनि जे जोंनि गामियारि एसे लामानि जोथोन लानाय, दा बे लामानि जोथोन लानाय लामा हाखर हालाफोरखौहाय फेंनाय आरो हाब्रु जानाय जायगायावहाय अन्थाइ होनाय, नैबे खामानिखौ जोङो मानगोनां आगोलनि बारग' डिपुटि चिफ सार खाम्फा बिथांनिफ्राय जों अननायखौ मोनबाय आरो आथिखालाव जे जोंनि प्रमद बर' UPPL सरकारनि जाय चिफ, दा बिथांनि अननायावहाय जों आथिखालाव दासान्दि बे लामाखौ जों मोननो हादों। बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि आथिखालनि जाय सरकार दैदेनगिरिफोर सार प्रमद बर' ओमफ्राय आथिखालाव गोदानै जाय सार खाम्फा बिथांखौ जोङो गामियारि जानानैहाय अननायखौ होनायखाय जोङो बिथांनि सायावहाय गाहाम हामलायनायखौ जों होबाय आरो उननि समावहाय जों बिथांनि थाखायनो जोङो गासैबो खामानिखौ मावगोन होननानैहाय दिनैहाय आं गावबुरा जानानैहाय बेखौनो फोरमायथिनाय थाबाय। साबायखर। गोबावनिफ्राय बेबायदि नोंथांमोना गाज्रि थासारिजों बे लामायाव भुगिनांनानै दंमोन? दा जोङो गोबाव सममोन, सिगांनि समावहाय जोङो UPPL सरकारनि माखासे ससेयाखौ जों मोनखादों। दा बेखौहाय सिगांनि सार रन्जित OEM बिथाङानो जोंनो बेबायदि सुबिदाखौ होदों। दा आरोबाव नैबे दानि गोदान मावनायावहाय जोङो बे सार खाम्फानिफ्राय जों बेखौ मोननो हाबावबाय। बेबायदि लामा मोनबाय, दा फैबाय थानाय समफ्राव आरो गभर्नमेन्ट दाबावब्ला माबाफोर नोंथांमोननि गामि ओनसोलाव जौगानायनि मा बिथिङाव नोंथांमोना लुबैदों मावफुंजानो? दाथ' लामानि समावनो बेफोरनि बादि खामानि आरो गुबुन खामानि दङ। दा उननि सरकारावहाय जुदि सरकार फैबावोब्ला जोंहा गोबां बेबादिनो जौगाथायनि सिमां दङ जोंहाबो गामियावहाय। दा बेफोरखौहाय साक्सेसफुल खालामनो थाखाय जोङो दा जि सरकारा फैबावगोन बे सरकारनियावनो जों गासैखौबो जोङो आसा खालामगोन आरो बिनि थाखायनो जों खामानिफोरखौ मावगोन। जों सार खाम्फानि अननायावहाय जों मोनदों बे लामाखौहाय। मोनफ्रोमबो आं हाथिसारनि अमेसनि जानानैहाय आं नैबे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय आं बयखौबो जोंनि बे BTR सालायबाय थानाय जाय प्रमद सारखौ जों हामबाय होयो आरो जाय जोंनि BTR सालायबाय थानाय जोंनि रन्जित बसुमतारिखौ आं हामबाय होयो आरो जोंनि नैबे जाय दिनैहाय खाम्फा बरगयारिनि अननायजोंहाय आं बे लामाखौहाय गासै मोनफ्रोमबो दाब दाब जायगायावहाय जोंनि हाथिसारनि जानानैहाय आं खावलायबाय। बिनिखायनो आङो दिनैहाय खावलायनो सानदों, जाय दिनैहाय जोंनि हाथिसार एरियायावहाय मोनफ्रोमबो लामायाव हाब्रुजों दैब्रुजोंहाय दिनैहाय बाला हामा दिनैहाय खस्थ' दै रोगानायाव, स्कुलाव गथ' दोनलांनायाव आरो हाथाय बाजार जानायाव दिनै एसेबां दुखु खस्थ' सहायनानै दंमोन, दुखु खस्थ' भुगिनानै दंमोन। नाथाय दिनै जोङो सार खाम्फानि अननायावहाय दिनै बियो सिकिम नङाब्लाबो गावनि बेक्ति आखाइजोंनो होनाय जाबाय। पाब्लिकखौ अननानै दिनै मोनफ्रोमबो हाथिसारावहाय गासैबो गामि एरियाफ्रावहाय हाब्रु दैब्रु सौसिनानै दंमोन। नाथाय दिनै जोङो बे सारनि अननायावहाय बियो गाव हरबाय पाब्लिकखौ अननानै। आं दिनै बिनिखायनो जोंनि सार खाम्फा बरगयारिखौ जोबोद आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ आं हामबाय होयो। खाम्फा सार, नोंखौहाय गिबिसिनथारावनो आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन दिनैहाय जोंनि सार खाम्फाया आरो बेनिफ्राय साबसिन हाबा मावगोन होननानै आं रायजो राजाफोरनि सिगाङाव मिजिंथिबाय। आं दिनै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आरोबाव दिनै बियो जाय दिनै जोंखौ जाय सार खाम्फाया जोंखौ अनदों, दिनैहाय जोङो बिजोंनो जाय अनो बेजोंनो जों बयजोंबो बिनिफ्राय सापर्ट थागोन, बेजोंनो जों अराय सम सापर्ट थागोन। सार खाम्फा नोंखौ आं अरायबो हामबाय होयो। आरो BCDC दिनैहाय मिलायनानैहाय जोङो 12था गामिनि लामाखौ मोननो हाबाय। जों गोजोननायबो थाबाय। थेंक इउ स' माच सार खाम्फा। समाव माबायदि आसा खालामदों?
जों मोजाङैनो सारनि अननायाव आं आसा भरसा दङ सार नोंनि अननायावहाय दिनैहाय आरो जोंनि बे समाजनि गेजेरावहाय फैनाय हिसाबै नैबे बिसायख'थिखौ लानानैहाय अरायसमबो जोंनि बे रायजो राजाया जाहाथे नोंजों अरायसम नोंनि दैदेननायावहाय जों जोबथा आरो नोंजोंनो अरायसम थाफागोन आरो नोंजोंनो जों सापर्ट होगोन होननानै नोंनिसिम मिजिं थिहरनाय जाबाय थेंक इउ सो माच सार खाम्फा